गिबियावनो आंनि बे चेनेल नायगिरि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं अननाय आरो हामलायथिखौ आं जासिग्रोनाय जाबाय। नैथियाव जाहैबाय जि दिनै आं मोनसे प्रग्राम खालामदों बे प्रग्रामानो जाहैबाय 26 जानुवारिखौ लोब्बा लाखिनायजों लोगोसे दिनै रायजो राजाफ्रा बयबो मोनसे रंजानाय बा 26 जानुवारिखौ फालिनायजों लोगोसे बयबो खुसियै रंजानाय मोनसे खालामनो लुबैयो। बिनि थाखायनो आङो रायजो राजाखौ लानानै दिनै बाहाय दसे समब्लाबो बा गावसिनि बेसेन गोसा समखौ गारनानैब्लाबो आंनि जि वेलकाम खालामनाय बे वेलकाम खालामनायाव बिथांमोना आंजों नुजाफैदों आरो बेयो जोंनि गामिनिल' नङा, दाब दाब जायगानिफ्राय ओरै बासुगाव उलुबारि आरो ओरै सारिय'फाले बिसिबां मानि जायगानि मानसिफोर दङ आंनि मानसिफोर बेफोरखौ आं लेंहरनानै बिथांमोनखौ दिनै जोङो बाहाय निउ इयारखौ फालिनायजों लोगोसे आरो 26 जानुवारिखौ फालिनायजों लोगोसे जोङो जाबाय, बिदिनो संनाय जानाय बिदि खालामबाय। दिनै गोजोननाय मोन्दों बिथांमोना आंजों फैनानै जे बेबायदि रंजानाय समाव आंजों लोब्बा लाखिफैनायनि थाखाय। आरो जोंल' नङा, दुनिया बे जोंनि आसामावनो दिनै 26 जानुवारिखौ फालिनायजों लोगोसे गोबां मानसिफ्रानो रंजानायजों सोरबा पिकनिक जादों, सोरबा न'आव पार्टि जादों, बेफोरबायदि बिमा बिफा बिदा फंबाय गासैजोंबो मिलायलायनानै बिसोर पार्टि जादों होननानै आं निस्सय आंनि गोसोआव सानो आरो जों बयबो मिलायनानै थानांगोन। मानो होननानै बुङोब्ला जों खुनु जाथि धर्मजों खोथा गैया, जाथिजों खोथा गैया। जोङो अराय सम जोङो रायजो राजाजों खौसेथि जानानै जों आवगायलांनांगोन, अब्लासो जोंनि थांखिफ्रा साक्सेसफुल जागोन होननानै आं सानो आरो। माखासे समफ्राव जों ओरैबायदि नुनो मोनो गोबां पार्टिफ्रा जेनेबा BPF हक, UPPL हक, BJP हक, बिथांमोना गावबा गावनि पार्टिखौल' लानानै माने माखासे पिकनिक जानायखौ जायो। दा बे बेलायावहाय नोंथाङाबो बै समावहाय मोनसे MLA नि इलेक्सन गेलेनाय जादोंमोन। दा बेवहाय नोंथांनि जायहा बै इलेक्सन गेलेनाय समावहाय नोंथांखौ सापर्ट होग्राफोरखौल' लानानै पिकनिक जानाय जादों नामा बेहाय? बिदिथ' नङा। बाहाय जोंनि राजनितिकनि बेलानि मानसिफोरखौ बुंनो सानोब्ला बेवहाय BPF नि दं, UPPL नि दङ आरो BJP नि दङ, कंग्रेसनि दङ, आम आदमिनि दङ। जायखिजाया पार्टियानो आंजों ज' दंजोबो। मानो होनना बुङोब्ला बियो आंनि पिकनिक जानाया जाहैबाय खुनु राजनितिकनि नङा। माने बियो फ्रेन्डलि, जास्ट सोरखौबा आं सिनायो खिन्थु आंनि जाय मानसि लोगोफोर बा आंनि माखासे साइडआव थानाय मानसिफोर बेफोरबायदि सिनायलायैखौ दिनै आं सिनायहोनो मोन्दों। बेयाव आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो आं बेखौनो लुबैयो जे दिनै सोरबाफोर बायदिया BJP आव थानो हागौ बा सोरबाफोर बायदिया BPF आव, सोरबा UPPL, कंग्रेस, आम आदमि, AJP जायखिजाया पार्टियावनो थाया मानो गावबागाव बिथांमोना गावबा गावनि लामाजों गावबा गाव थाबाय। जों बेवहाय बखिलायनाय बा माबा मोनसे बुंलायनाय बिदि जानो नाङा। मानो होननानै बुङोब्ला आं मोनसे खोथाखौ आं सानो जे जोंनि बर' जाथिया गोबां बेले बेजे, गावबा गावनि साननाय, जानाय लोंनाय आरो थाखा फैसानि बेब'हारफोरखौ लानानै गोबां बेले बेजे आं दासिमबो नुबाय थायो। आंल' नङा, गोबां मानसिफ्रानो बेफोरबायदि बुङो। दिनै बेफोरखौ ज्राब गारनानै जाहाथे जोङो खौसेथि जानानै फैयो, मिलायलायो। दासिमबो आं नुनो मोनो दे बबेबा जायगायाव नों UPPL नि नों बुजियो बेवहाय बबेबा BPF नि थायोबा बबेबा UPPL नि थाया, बबेबा UPPL नि थायोबा बबेबा BPF नि थाया। नाथाय जोंनि बर' हारियाव बेफोरबायदिया जुदि थाबाय थायोब्ला जोंनि बर' जाथिया जोबस्रांलांनो थाखाय बारा गोबाव सम नांनाय नङा होननानै आं सानो आरो माखासे मानसिनियावहाय बेफोरबायदिनो गोबां साननाय हनाय फैयो। दा नोंथाङा दिनै बे पिकनिक जाहोफैनायजों लोगोसे बेहायथ' गुबुन गुबुन दोलोनि दं होननानै नोंथाङा फोरमायदों। दा पिकनिक जाहोनायजों लोगोसे नोंथाङा सासे माने ससियेल वार्कार हिसाबैहाय सासे फालांगिरि बा बिजनेसमेनबो। दा गामिफ्राव ओनसोलावथ' नोंथाङा गोबां अनसुंथायनायखौ नुनो मोनदों। दा बेहाय पिकनिक जाहोफैनायजों लोगोसे नोंथाङा गावनि पलिटिकेल फिउचारावहाय पलिटिकेल लाबा लाबनि थाखायहाय जाहोनायजों लोगोसे माने रां रुफा दैहोखुमानानै गावनि माबा पलिटिकेल फिउचारखौहाय बानायना लानो साननाय बा सोरखौबा माने गोरिब न'खरावहाय माने न' बायदिसिना होनानै पलिटिकेल माबायावहाय लाबोनो हानायनि बे मोनसे सरासनस्राखौ मानसिफ्रा साननाय फैयो। दा बे बेलायावहाय नोंथाङा मा बुंनो सानो? बिदिथ' नङा, नंगौ। जाय मिडिया बिथांमोना सोंदों बे सैथो खोथा। दिनै गोबां मानसिफ्रा आंखौ बुंदों जे जिसुया सुमफ्रामारिया नेक्स्ट BTC इलेक्सनाव गेलेफिनगोन होननानै
फिल्ड बानायगासिनो दङ बा गोरिब गुन्द्रानो होदों होननानै बा सोरबा बबेबा मोनसे प्रग्रामाव थांदों होननानै अनेक मानसिया बुङो, नाथाय बिदि नङा। दिनै बायसान्स जुदि आंनि गेलेयो आंनि उननि बाथ्रा, आं बेखौ जेबो सानथ'नाय डिसिसन गैथ'वा। मानो होननानै बुङोब्ला दिनै सोरबा लिडारा गावखौ लिडार होननानै जुदि गनायना लायोब्ला आं बेखौ मालाबाबो गनायनो हाया। मानो होननानै बुङोब्ला सोरबा लिडारफ्रा बा सोरबा धोनि मानसिफ्रा 2,000 गावनि पकेटाव दङब्ला 1,000 थाखा सोरबा गैयि मानसिनो होनानै गावनियाव 1,000 थाखा लानानै थायोब्लासो आं बेखौ क्र'रपतिनि मालिक होननानै आं बुंगोन। खिन्थु क्र'रपतिनि मालिक जानानै 1,000 थाखाखौनो जुदि गोरिब गुन्द्रानो होनो हायाब्ला बेखौ आं मालाबाबो क्र'रपतिनि मालिक होननानै आं गनायनानै आं लानो हानाय नङा। रायजो राजाफ्रा मा सानो बेखौ आं रोखायै बुङो। आरो दिनै आंखौ सोरबा बायदिया बुंगासिनो जे इलेक्सन पारपासनि थाखाय दिनै फिल्ड बानायदों, नाथाय बे नङा। दिनै आङो जास्ट रायजो राजाजों आं फ्रेन्डलि हिसाबै रायजो राजाजों आं जगाजग आं थाबाय थानो लुबैयो। दिनै आङो सोरनिबा माबा मोनसे लोमजानाय साजानायाव आं जाखिनि हायो बेखौ आं सहाय होदों। बियो आंनि गोसो अननायजों गोसोजों आं बेखौ होयो। मानो होननानै बुङोब्ला गोबां मानसिफ्रा दिनै आंनिफ्राय बिदिनो गसाइगाव, दागगारि, आमथिखा, मालिबिथा, ओरै बिजनि, ओरै क'क्राझार अनेक मानसिनिजों आं जगाजग लानानै दिनै आंनि न'आव अनेक मानसि फैयो। नाथाय आं दिनै बिसोरखौ नोंसोरो उमुक समस्तिनिसो आं नोंसिनि भट मोना होननानै आं दिनैसिमबो बिसोरखौ बुङाखै। दिनै आं जुदि इलेक्सननि पारपासै जुदि आं थांदोंब्ला आंथ' BTC इलेक्सन बा MLA इलेक्सनाव BTC इलेक्सनाव जुदि आं गेलेयोबाथ' आंनि समस्तियाथ' 13ल'सो। दिनै आं 13नि मानसिखौल'सो नायगौमोन। नाथाय आं मानि थाखाय क'क्राझार, गसाइगाव, ओरै सान्तिपुर, दागगारि, ओरै 14 समस्ति, ओरै दङ जाहैबाय 15 समस्ति, सालाकाथिया दङ जाहैबाय 12 समस्ति, काजलगावआ दङ जाहैबाय 15 समस्ति, निसिमा 16 समस्ति। दिनै आं बेफोरखौ आङो होनांगौनि दरखारानो गैयामोन। बिनि थाखायनो आं रायजो राजाखौ आं बेखौल' खावलायदों जे जाय मानसिफ्रा आंखौ बिदि बुंदों बिथांमोनखौ बुंनो हो। बिथांमोना जेब्लानाखि गावसोर बुंनानै खुगा रुयगोन अब्ला गावसोरो स्रि सागोन होननानै आङो बेखौल' बुंनानै थेंक इउ सार। नोंथाङा सासे समाज सिबियारि, गोरिब थाखोनि मानसिफोरखौ बयखौबो अनो। दा जोंनि बर' समाजावबो गोबां माहाजोन थाखोनि मानसिफोर दंसै। दा बिथांमोनखौ गोरिबफोरखौ अननो थाखाय नोंथाङा माबायदि खावलायो? नंगौ, आं दहाय एसे सिगाङाव बुंदों जे बिथांमोनखौ आं खावलायो जे जोङो थाखा फैसा थाब्लाबो दिनै जोङो गोबां मानसिफ्रा सोरबा जुदि उसुं खाथिनि मानसिफोर थायोब्ला बिथांमोना माबा मोनसे अनसुंथाइ जुदि बिहोयोब्ला बिथांमोना सोरनोबा खिजान गेटफोरबो खेवा जानो हागौ, बा सोरबा जिराब जिथाब गारनानै थांनाय लोगो लोगो बिथांमोना साननो हागौ जे आंनाव माबा मोनसे बिनो बा माबा मोनसे अनसुंथाइ बिनो फैदों। बिनि थाखायनो बिथांमोनखौ इगनर खालामो गोरिब गुन्द्राफोरखौ। बिनि थाखायनो आं बिथांमोनखौ खावलायो जे बिथांमोना गावसोरल' बा जोंल' बा सोरबा धोनि मानसियाल' जाहाथे गोजौ लेभेलाव थानानै जाहाथे गावखौनो गाव देग्गानाय खालामा। बिथांमोनखौबो जाहाथे गैयि मानसिफोरखौ जाहाथे बिथांमोना उसुं खाथिनि मानसिफोरखौ बा सोरबा प्रब्लेमाव गोलैनायफोरखौ जाहाथे जाखिनि हायो बिथांमोननो अनसुंथाइ होनानै जाहाथे बिथांमोननि गोमानानै थानाय बा आन्दायनानै थानाय लामाखौ जाहाथे बिथांमोना होनानै अननायजोंनो जाहाथे बिथांमोननि बेमार आजारा हामो बेखौ आं खावलायदों। बिथांमोना जाहाथे सोरबा होनो हानाय मानसिफ्रा जाहाथे बिथांमोना होयो बेखौ आं खावलायदों आरो गैयि मानसिफोरनो होनो थाखाय। लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव नोंथाङा रायजो राजाफोरखौ लानानै दिनै लावखार ओंखाम जादों। बेवहाय रायजो राजाफ्रा बेसेबांसो नुजाथिफैनो हागोन? बेयावथ' फ्राय जोंनि गामिनिल' नङा, ओरै बासुगाव, ओरै खनला ओरैनिफ्राय लानानै ओरै बेंटल साइड, थुक्राझार साइड आरो ओरै जेन'बा ओरै आदिबासिफोर बा राजबंसिफोर, मुस्लिमखौथ' जानाय लोंनायाव उसुबिदानि थाखाय आं लिंहरनाय जायासै। ओमफ्राय ओरै जोंनि बर'फोर आरो जाय मानसिफ्रा फैदों बेफोरबायदि मानसिया गोबां लेभेलनि मानसिबो नङा। मानो होननानै बुङोबा सोरबाफोर बायदिया गोरों गोरा फैयोबा सोरबा गैयि मानसिया जोंलाय मानो थांनो होननानै लाजिनानै फैया। बेनि थाखायनो आङो जाखिनि आंनि मानसिफोर दङ बिसोरखौ आं लिंहरदों। आरो जानाय समावथ' बिराद बुरजामोन, खिन्थु जादों थांदों कन्ट्रल खालामनो हायि बायदि जाबाय। खिन्थु टटेल बिसोरो गासै आङो 300 350 जन मानसिजों आङो ज' रायजो राजाजों जाफानो मोननानै आंनि गोसोआ बिराद खुसि आरो गोजोननाय मोन्दों आरो। नोंथाङा बेवहाय जानायखौ मा आइटेमफोरखौ नोंथाङा बानायदों?
बेयावथ' ओरैनो दाउ लकेल दं ओमफ्राय अमा बेदर दं ओमफ्राय ना फ्राय होबाय टमेट' बाथोन कफि आलु लाब्रा आरो